दैनि दोहौआ सिंजों बोहैयो थं थं सोमाने गन्थं सोबासिनो खिफिदों आंनावसो हप हप मोनामफैदों थं थं सियालनि गन्थं मिथिखानाया खिफिमारदों हप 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 मोनाममारदों। दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायलाङा। लोगोफोर, अन्नानै नैबे भिडिअखौ जोबजासिम नायला। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों थैब्लाबो जेना। लोगोफोर, 2022 मायथाइयाव फैनो गोनां मोनसे गोदान बड' फिल्मनि थैब्लाबो जेना फिल्मनि मोनसे टाइटेल सं। दासिमहालागै नोंथांमोना नायाखै अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि प्रडिउसार आरो डिरेक्टरानो जादों बिरफुं महिलारि। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सिबक आरो अनसुला। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखैब्ला अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बिरफुं महिलारि। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायहैदो। नैबे भिडिअनि करिय'ग्राफियानो जादों माइकेल मुसाहारि। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय।